दुमुनिगादाव मरेल पुलिसिं जाथायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ पुलिसा हमबावबाय। थांनाय साननैसो सिगां बाक्सानि दुमुनिगादाव हरनि समावनो सासे आइजोखौ साबा हौवासाफ्रा गाग्लोबनाय जाथाया जानानै थाङो। बेनि उनाव जाथाय जानायखौ सेबखांनाय जाथायनि भिडिअआ समाजारि बिजोङाव फोसावनायनिफ्राय गासै जाथाया सोराङाव फैयो। जाथायखौ मिथिनाय लोगो लोगोनो पुलिस बिफाना नायबिजिर जाथायजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ जाथायनि मोनसे उनाव हमखांबाय। बेबादिनो फिन दिनैबो गोबर्धना पुलिसा गोख्रों नायबिजिरनानै जाथायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ हमनो हायो। हमजानाय सानै दायनिगिरिफ्रानो जाबाय सितार आली आरो जुल हुसेन। लोगोसेनो लोब्बा थाबावनाय आरोबाव गुबुन दायनिगिरिफोरखौ बे समाव पुलिस बिफाना गोख्रों नोजोर होना नायबिजिरगासिनो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মনৰ শৰীৰটো একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। চাইডটো মোৰ একেবাৰে বহুত বেয়া আছিলে। খোজ কাঢ়িব ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।